जुदि नाया बांद्राय जादों अब्ला अक्सिजेननि अभाबाव रोनावगोन रोनावनाय नङा होमबा रोनावो बेबायदि दिनै एसे गाबोन एसे रोनावबाय थानायावनो अक्सिजेना दिनै एसे गाबोन एसे दुरबल जालांनानै नाया बेलथायनो हमबाय बिनिफ्राय आरो मोनसे फैलायबाय थासुमलि टपियका दा टपियकायाबो डाबल बेनिफिट बेदराबो जाजाबाय बिलाइखौबो जों एम्फौ फिजाबाय लोगोफोर दायो दङ आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनि फानबारियाव हठात बेयाव आङो मानो दंफैयो होमब्ला नोंथांमोना थाम्बनेल्सआव नायनानै एबा इन्ट्र'आव नायनानै बुजिबाय जानो हाखागौ दिनै खमैबो जोङो बड'लेण्ड युथ फेडारेसन एबा कभारेटिभ जानानै दिनै जोङो बेयाव माखासे फिल्ड भिजिट खालामनो थाखाय फैदों बेयाव गोबां रोखोमनि नार्सारि दङ नार्सारिजों लोगोसे गोबां बेफोरबायदिनो अमा फिसिनाय ना फिसिनाय एभ्रिथिं आरोखि ना गासैखौबो मोनगोन ओमफ्राय बेयाव जिखौ नांगौ बेयाव मोनगोन गासैखौबो दा जोङो मानो फैदों होनब्ला नोंथांमोना नुखाबाय खमैबो जोङो बास गंबा ना बास गंबा फैदों आरोखि ना दा नोंथांमोना नै नुखाबाय बेफोरो मा आङो नोंथांमोननि गेजेराव आङो देखायनो नाजालांगोन मा नुलांगोन दिनै जोङो फिल्ड भिजिट खालामनो फैदों फिल्ड भिजिट होनबाथ' नोंथांमोना एसेबाबो मोनथिखायो दा आङो जे हायो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन लोगोफोर थ' बिदिखौ जागायनोसै लोगोफोर बिदिबा नायलांदो नोंना मोनसे बिदिनो दैया दुखिदु जादों नामा बेखौ नोङो नोजोर होनांगोन जुदि नाया बांद्राय जादों अब्ला अक्सिजेननि अभाबाव रोनावगोन रोनावनाय नङा होमबा रोनावो बेबायदि दिनै एसे गाबोन एसे रोनावबाय थानायावनो अक्सिजेना दिनै एसे गाबोन एसे दुरबल जालांनानै नाया बेलथायनो हमबाय अब्ला मा होनांगोन नोङो सरासर नोङो मेडिसिनाव थाङाब्ला सुनै होनांगोन आरोखि सुनै होनांगोन ओमफ्राय जुदि मेसेङाव गाराय जादोंब्ला अब्ला नोङो बेखौ मा खालामदो सुनैजों संख्रिजों हालदैजों मिक्स खालामनानै फुख्रियाव सारना होनानै खेबसेयाव जायाखिसै खेबनै बा खेबथाम बिदि होनांगोन अब्ला बे 100% निउट्रेल जाहैगोन सिंनिफ्राय जेबो बुस्थु फैयाना हा सिंनिफ्राय हानिफ्राय जेबो फैया ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय फुख्रिया बेसेबां जानांगौ मिथिबाय हाइस्ट मेक्सिमाम 1.5 मिटार 5 फुट 5.5 फुट 6 फुट बिनिफ्राय गोसोआव दानाङा मानोना नैबे सान्दुंनि माबाया बे थालायाव नांहैनांगौ नांहैयोब्ला बिनिफ्राय प्लान्टना सृष्टि जायो ओमफ्राय जुदि एखेबारे 10 फुट गाहामब्ला बै थालायाव गेसाव गोफोना गोदै जनानै थानोसै बेनो गेस बै गेसनिफ्रायनो नोंनि नाया रिएक्सन जासिगोन सानसे बेलासे बिदि जायो आरोखि ओमफ्राय नाया जुदि गोबांद्राय जादों बेहायबो नोंना ना रोनावनाया जायो बहुतटा कारन दं आरो एभारेज 800टा ना होगोन बिनि नायाबो क्वान्टिटि हिसाबै थानांगोन नोङो हमना लादो नोङो जुदि साइन्टिफिकेलि जुदि नाखौ जुदि 1,60,000 थाखा बिगासेयाव जुदि खामायनोब्ला नोङो नाखौ पार्सेन्ट हिसाबै होनांगोन नोङो ग्रास कापखौ 10% ओमफ्राय नोङो मा होनो काटलायानो जा मा होनो सिलभारानो जा बेखौ 15% बाकिखौ नोङो 20% टटेल बेबायदि मिलायनानै 800टा मिलायदो आरो अब्ला नोंनि नाया मा जाहैबाय मिथिबाय ना गावबागाव नाया मोनबेसे खोलोबाव मोनथाम खोलोबाव थायो बे मोनथाम खोलोबाव थाबानो मोनथाम खोलोबावनो आदारखौ जागोन बियो मिथिबाय दा बेबायदि आरोखि दा मोनथाम खोलोबाव बेबायदि भेराइटिखौ होनाय लोगो लोगो मोनथाम खोलोबाबो अक्सिजेना बिफल थाङाखिसै अक्सिजेनखौ आरामसे मोनबाय आरोखि दा थिग बिदिनो बे गय बागानावबो होननाया जों थाखो जुदि गयखौ गायबा गोजौ गयनि गाहायाव थाबाय हयथ' थालिरानो जा कका चक्लेटानो जा बा माबायानो दा बिदि थाबा बे गावबागाव डिस्टेन्सआव अक्सिजेनखौ लागोन आरोखि बे सान्दुंखौबो लाबाय आरोखि बिदिनो ग्रथखौ मोनबाय नों बेबायदि आरो खिन्थु भाग्यआ मोजां जोंनि बर' जाथियानो मोनसे नोंथांमोना बयबो खोनादों खोमा मनज बसुमतारी पिकमेन बिथाङाबो बेंक मेनेजार लायबावमोन गतिके साख्रिखौ जालदा गारनानै बिदिनैहाय अमा फार्माव नांथाबहैदों आरो बे आलादा गावनो डिपार्टमेन्ट नङालासिनो गावनो ट्रेनिंबो होबावो गतिके दा अमाया जोंनि थाखाय बिराद मोजां खिन्थु बाय'सिकिउरिटिखौ मेनटेन खालामनांगोन आरोखि इनिफ्राय जों आबादारि नङा होमबा आबादारि हिसाबै अमा मासेया दिनाव 30 थाखा जागोन अमा मासेया जुदि 30 थाखा जायोब्ला जों 15 थाखाखौ बासायनो थाखाय नाजानांगोन माजों बासायगोन नोङो हयथ' भेजिटेबल क्रप मावबाय हयथ' नोङो जुखाम मावबाय माइ हाखांनायनि उनाव मा मावगोन जुखाम मावबाय थिग बिदिनो नोङो जुखामनि हक बा भेजिटेबलनि हक बिदि मिलायनानै 15 थाखा बासायनो नाजानांगोन नोङो बोसोराव जुदि 2 लाख थाखाब्ला बिनिफ्राय नों 1 लाख थाखा बासायनानै 1 लाख थाखाल' खरस अब्ला बेबायदिनो नोङो जथेस्थ' बेनिफिट दं आरोखि अमायाव जथेस्थ' लाब दं जे जोंनि मानसिया मा खालामो जे अमा नालाय अमा लकेल अमायाव बांसिन गोसो होयो लकेल अमाखौ
माबानाङा आरोखि थारमाने हाई भेलु क्रप जे जोंनो सब समय गोबां रां होनांगौ बे बुस्थुखौ मावनांगौ दिनैहाय जायनि थाखाय मैगंनिफ्राय होन माइनिफ्राय होन बुहुत बुस्थुआनो हाइब्रिद ओंखारबाय नङा होमबा हाइब्रिदखौ मानो दिहुनदों जनसंख्या बांगासिनो दं बियो जथेस्थ प्रडाक्शन मुखि उत्पादन होयो गोबांनो बियो बिनि प्रडाक्शना दं नालाय सुबुंनो सुफुंजोबनांगौनि थाखाय बेनो गोबां प्रडाक्शनखौ जोंनो नांगौ आरोखि दा बेखायनो हाइब्रिद प्रडाक्टफ्रा जथेस्थ माबायो दा बिदिनो जों अमाखौबो बबे जोलै माने बहुतटा भेराइटि दङ हेमसियार दङ अक्सियार दङ सेडेल ब्लेक दङ दिउर दङ थिग बिदिनो नोङो बबे भेराइटिखौ लायो बे लाजायो आरोखि बेखौ बेबायदिखौ लानानै नङाबा जोङो लकेलखौ लानाङा आरोखि लकेल अमाखौ लायोबा खरसा हयथ' एभारेज एखे थांबाय खिन्थु इनकामा खम जाहैगोन आरोखि गतिके बबे बुस्थुनिफ्राय जों बांसिन लाब मोनो बेखौ जों सब समय नाजानांगौ आरोखि दा बेखायनो बेबायदिनो आरोखि ओमफ्राय दा आरो माबा सोंबावगोनबा फंसे खोथा सार साराथ' दा फैयै फैयै सारनि फालांगियाथ' बिराद गिदिर देरबाय स्टार्टिं खालामजेननायाव सारा बेसेबांसिम इनभेस्ट खालामग्रोआमोन बेसेबांसोनिफ्राय बेसेबां इनभेस्ट खालामनानै बेफोरबायदि फार्म आरो हर्टिकालसारखौहाय अपेन खालामग्रोआमोन बेखौ एसे खोन्थाना हरदो बे जाहैबाय आं बयखौबो होनो जे एग्रिकालसार सेक्टराव फैनोब्ला जिर'निफ्राय फै जिर'निफ्राय हिर' जानो नाजा आं दहायबो बुंखांबायना जोंनि आबादनि बेलायाव आबादारिनि बेलायाव बाजेट होननाय बुस्थुआ थाया बाजेट नोंथ' सरकारि माबा मोनसे बेजों लोब्बा होनो हाया प्रयजन हाबफैखे जों बाहायनांगोन बेहाय जे बाजेटनि बारा जुदि बेयाव बाहायनो गोनां जायोबा माजों बाहायो नों बाहायला नामा अब्लाथ' नों रिजाल्टबो मोननाय नङा गतिके बेखायनो प्रयजन हाबफैखे जों जिखिनि नांगौ जों बेयाव बाहायबाय थागोन आरोखि दा बेखायनो आङो बेबायदिसिम सफैयाखै एकदम सेम्पुल हिसाबै आङो सोलिबाय थादोंमोन सेम्पुल हिसाबै सोलिनायनि दिनैहाय बिदिनो जेरैहाय ग्रथ जाबाय थादों ओरैनो गुवार जाबाय थादों ओरैनो गुवार मावबाय थादों आरोखि दिनै बेखायनो आं होनखाबाय जे 2023-24निफ्राय आंहा दायथ'आ बांदों आसाम गौरब पद्मश्री मोननायनि उनावहाय बिराद गिदिर दायथ' मोनबावदों आरोखि दा बेखायनो आंनाव मेंनाय होननाय बुस्थुखौ आं जालदाबसो गारनो गोनां जादों आं जुदि दा दलद थायोब्ला आंहा जेबो आपत्ति गैया खिन्थु आंनो एसेबां गिदिर सन्मान होनानै एसेबां सिक्रिटि होनानै आं दलद थायोब्ला आंनि मिनिङा मा जाहैगोन आं फैबाय थानाय यं जेनेरेसन आं मा देखायनो गतिके दा आङो बांसिन मावनो गोनां आंहा दायथ' जादों आरोखि दा बेखायनो दा बेखौनो बुंबाय थानो आं जे माखासे पलुसन जागासिनो दं जों बेखौ साबधान जानो थाखाय जोंनि फैगौ जेनेरेसननि थाखाय जुदि मोजां खालामोबा जों दा मा मावलांनांगौ बिक्षरपनफोरखौ जोङो जथेस्थ' मावनांगौ जों दंफां लाइफांजों बिदिनो ग्रिन लिबारेसनखौ जोङो लाबोनांगोन अब्ला बेफोरनो जाहाथे इयुननि थाखाय मोजां जाहैगोन बेबायदि